गौरां मिसननिफ्राय गौरां दैयावहाय मानो दुगैहैनो बिसोरो समाय मोनखो आरो मोनसे मिसननि हस्टेलाव थानाय फरायसाफ्रा माबोरै मिसननिफ्राय खारग'नानैहाय बेयावहाय लोंहैनो सुबिदा मोनखो। नंखाय खौरां फोसावनायनि थाखाय फिथांखि ब्लग इउट्युब चेनेलनि सायाव फिनजाथाय होदों गौरां मिसननि प्रिन्सिपाल दिबारु गयारिया। दा गेरेन्टिया जाहैबाय मिसननिनो गेरेन्टि। मिसनावहाय माखासे रुल्सफ्रा गैयैखाय माखासे आयेनफ्रा गैयैनि थाखायनो बेबायदि जाथाया जादों रायजो। थांनाय 6 आगस्ट खालि बालागाव थिनालिनि सेन्ट आन्स कलेज हस्टेलनि सासे फरायसानि जिउ खहा जानाय जाथाय सोमजिनायखौ फिथांखि ब्लग मुंनि मोनसे इउट्युब चेनेला गावनि चेनेलनि गेजेरजों फोसावनाय मोनसे भिडिअआव गौरां मिसननि मुंखौ गले गले लाबाय थादों। दिनै आङो गौरां मिसननि रुल्सखौ लानानैसो बे बाथ्राखौहाय बुंनाय जादों रायजोफोर। मानोना बे जाथाया जानो नाङा। मोनसे हस्टेलावहाय मोनसे मिसनावहाय रुल्स थानांगौ। गुबुन सोलोंथाइ फसंथानाव सोमजिनाय जाथायखौ गौरां मिसननि मुं लानानै खौरां फोसावनायखौ गोख्रों रावजों सोंखारिदों बालाजान थिनालियाव थानाय गौरां मिसन एबा बेसे मेमरियेल इंलिश स्कुलनि प्रिन्सिपाल दिबारु गयारिया। लोगोसे गौरां मिसन मुं लानानै नंखाय खौरां फोसावनायनि सायाव फिथांखि इउट्युब चेनेला क्लियारिफिकेसन होफिननांगौ होननानै खावलायहरदों। जुदि क्लियारिफिकेसन होफिनाब्ला आयेननि राहा लानाय जासिगोन होननानैबो मिथिहोहरदों प्रिन्सिपाल दिबारु गयारिया। मैयानि मोनसे फिथांखि इउट्युब बे चेनेलनिफ्राय मोनसे मोनथिहोनाय जोङो नुनो मोनदों। बे फिथांखि जि ब्लकार बिथाङा गले गले गौरां मिसन बेबायदि मुंख'बाय थादों। जेरावनोखि थांनाय सुनिबाराव मोनसे जाथाय जादों। बे जाथायखौ बे गौरां मिसननिफ्राय स्टुडेन्टफ्रा हस्टेलनिफ्राय बाहेरायाव ओंखारनानै बेबादिनो बिसोरनि गेजेराव सासे थैदों बेबादि जाथाय बेबादि मुंख'दों। बे जाथाया जोंनि बे गौरां मिसन बे स्कुलाव जायाखै। बिनिखायनो फिथांखि जि इउटुबार जे गावनि ब्लगनिफ्राय जे ब्रकार खालामदों बियो बे ब्लगनि दारैनो बे क्लियारिफिकेसन खालामनांगौ जे बियो गाव गोरोन्थि बेबादि फोसावदों होननानै बेखौ बियो स्वीकार खालामनांगौ। नङाब्ला जोङो बिनि एगेन्स्टआव गुबुन माबा मोनसे जोङो राहा लानाय जागोन। नंगौ जोंनिया गौरां मिसना देग्लायहायसो जोंनिया सिनियर सेकेन्डारियाव आपग्रेड जादों। दा जोंनियाव सासेबो क्लास 11नि गथ'फोर जोंनियाव एडमिसन जाथ'वाखै। वायरेस थैनाय जे गथ' बियो क्लास 11नि गथ' होननानै जोङो मोनथिनो मोन्दों। जों निउसनि दारैहाय गुबुन जोङो बेबायदि इउटुबनि दारैहाय वायरेस बिथाङा जे फिथांखि जे इउटुबार गावनि बे ब्लगनि दारै बे बुंदों माने गौरां मिसननि बेबायदि गले गले बे मिसननि खोथाखौ बे मुंख'बाय थादों। बेनिखायनो आं बिथांखौ बुंहरो दिनैनि बे निउसनि बे जोंहा बड'लेण्ड रादाब आरो बड'सा आरो बेदिनो बड'लेण्ड बुब्लि बिनि गेजेरजों आं बेखौनो बुंहरनो लुबैदों बिथाङा थाबैनो उइदिन 24 आवार बिथाङा बेखौ क्लियारिफिकेसन खालामनांगौ। बियो गौरां मिसन नङा, बे गुबुनावसो बे बबेनिफ्राय खोनादों बिथाङा बेखौ थिग जायगा बेखौ बियो मेनसन खालामना होनांगौ आरो बे बुंनांगौ स्वीकार जानांगौ बे गौरां मिसन नङा होननानै। गौरां मिसन जोंहा हस्टेलाव जोंहा क्लास 10 सिमल' दङ दा बयस आरो गार्लस वार्डेन दंखायो आरो गथ'फ्राबो बे मोननै क्लास 10 सिमल' दङ। क्लास 11नि जों गथ'फोर लाखिया खारन जोंहा दा क्लास 11आनो जोंहा क्लास जाथ'वाखै। देग्लायसो जों आपग्रेड जादों खिन्थु जों क्लास 11नि जों एडमिसन जोङो लाथ'नो हायाखै मानोना स्टुडेन्टफ्रानो सासेबो सफैयाखै। बेनिखायनो आं खावलायदों बिथाङा जे गोरोन्थि बेबायदि फोसावदों बे गोरोन्थिखौ बिथाङा बेबादिनो मोजाङै सुद्रायफिननांगौ आरो बुंफिननांगौ जे आंनिया गोरोन्थि जाबाय होननानै बे सिखा लानांगौ। नङाब्ला जोङो बिनि बादगा बा बिथांनि एगेन्स्टआव जोङो माबा मोनसे गुबुन राहा लानाय जागोन। बेखिनिखौनो आङो फोरमायनाय जाबाय। बेथ' बियो जानो नाङा। आसलथे बियो निउस जे माने खौरां फोसावनाया खौरां होनना बुङोब्ला प्रपार इनफरमेसन प्रपार मोजाङै गुदि खिथा मोनथिनानैसो निउसाव हगारनो नांगौ। बेयाव साज्रां बबेबा ससेनिफ्राय बबेबा बेबायदि दाजाबनानैहाय
प्रपार मोनथिया हसिया बेबादि निउस फोसावोब्ला हयथ' बियो पाब्लिकफोरनियाव गाज्रि मेसेज थांगोन आरो नङैखौबो नंगौ सानगोन। दा जोंनि बेलायाव बेबादि जाना फैदों जिहेतु बै जाथाया गौरां मिसनाव जायाखै वेरेस बिथाङा गौरां मिसन आरो गौरां मिसन होननानै बुंदों। दा अब्ला गुबुन पाब्लिकफ्रा जोंनि आइ आफा बिदा फंबाय रायजो राजाफ्रा गौरां मिसनखौसो सानगोन। दा बेनिखायनो आङो बुंनो नागिरो गोबां गुदि खिथा मोनथियाब्ला निउसखौ जोङो बेबायदि भाइराल खालामनाया मोजां जाया आं बेखौनो बुङो। गोजोनथाव खौरां आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ सोलोंसाफोरनि थाखाय लानानै फैदों देहा सोलोंथाइनि मोनसे मोजां खाबु। 2023-2024 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआव सोलोंसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। क'क्राझार सोहोरनि जेटी रोड गोजोनपुरी गांजेमा बाजारनि उल्था फारसे साखाथियाव थानाय आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्स सोलोंथाइ फसंथानाव सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सोलोंसाफोरा साख्रि मोननायनि खाबुखौ खालामनानै लानो हागोन। भारत सेवक समाजजों गनायथि जानाय बे फसंथानाव 2 बोसोर समनि थाखाय मेडिकल लेबोरेटरी टेक्नोलॉजी BSS डिप्लोमा, एसिस्टेंट नर्सिंग, फर्स्ट एड पेशेंट केयर, डायलिसिस टेक्निशियन, OT टेक्निशियन, फिजियोथेरापी डिप्लोमाजों लोगोसे 1 बोसोर समनि थाखाय ICU टेक्निशियन, रेडियोलॉजी टेक्निशियन डिप्लोमाखौ लानो हागोन। बेफोर डिप्लोमाखौ आबुङै सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सोलोंसाफोरा गोरलै राहाजों साख्रि लानायनि खाबु मोनगोन। गोसो गुदुं सोलोंसाफोरा रोखायै मिथिनो थाखाय 9821663110 6002559220 मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन। नङाब्ला क'क्राझार सोहोरनि इउनिभार्सेल डेन्टेल एन्ड हेल्थ केयार सेन्टाराव फैनानै थोंजोङै खौरां लाफैनो हागोन।